मानो होननानै गारिखौ लाखिनो होगौमोन गान्दुबो नांबावगौ नालाय सोरनोबा गान्दु नांगोन बावनो आं मोनाखै गामलायखौ जिरायनो हेलौ लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा आइमोना दिनै गवालपारायाव बेरायगोन आरोना सुरज'फार ना मा होनो आंबो मिथिया आरोना बारा आंबो थांफेराखै नालाय ओमफ्राय आइमोना टटेल गासिबो थांजोबगोन ओमफ्राय जों न'आव दा केन्द्रा आं मामिल' थागोन आरोना ओमफ्राय जों दिनै मामिखौबो बरमायाव पलिअ दौहैगोन आरोना नै जोंबो रेडि जाखाबाय आइमोनाबो थांसिगोन दसे उनाव लोगोफोर नोंथांमोना सोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आंजों लोगोसे नायबा लांदोलाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोर दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै दैया बेसेबां लाखो दैयानो मोनब्रै गुदुं सा इयाव ओंखाम ओंख्रिल' ओमफ्राय दै जगखौ लादो जाबना लांजाग्राखौ बायनांगोन हिनिखौ खाम जाबजोबना मोनबाय फिसा फिसा हिनि जाबजायो बेलाय इयाव जानाय लोंनाय गोजा इ दा गारियाव जालांगोन होननानै लादो ओमफ्राय जों जागोन इ माबा गारियाव जालांनाय नङा जोङो दिस दों मोनसेल' हायो हिनजावफोर जाबाय जा बोरो हिनजावफ्रा मोनसे गानलांदो जायखिजाया ओइखौबा मानिखौबा खननाय ओइ गोथांखौ हरदो सोरनि ओइलाय गिदिर अ इ थांखान जाखान बोरो दाबो देलायखाङाखै फैदो जाबाय आयु खेवालिखौ फन खालामारासै थाङानो बैयाव दोनबानो जाबाय टमेनमेन लुथारदों गैलाहाय खामफ्लाय लालायलायखो नुयो बायरायाव मोजां नुवा दे लागाव खनसे मोसानानै थांबानो जाबाय बेयाव गिदिंबावलाय ओरैबाय बेयाव मोजां नुवा दे फैदो गामलायखौ जिरायनो मुरे थोगोना थादो दाख्लैबो थोआखै माथो गान्दुबो नांबावगौ नालाय सोरनोबा खानजं सोरनोबा आयना नोंना आयना आरो नोंना आयना नैबे खानजं जानो हागौ थिखांनानै दोनखानांगौ गेन्द्रा लांबाय जाबाय गान्दुबालाय ना जाबाय गान्दुबालाय गैलालै गान्दु सोरबा गान्दु जोंहाबो थांफानोसै थाबायनानै ससे माइनावा उन्दुदोंसो
kita. Lipstick dong. लिपस्टिक फोनांलायबाय बिब'आनो लिपस्टिक फोनांलायबाय Genang sedih. हामानोहाय Ma. Itu bilang sama aku. अ खुलुमनो मोनानो Bang, itu loh kan. 진짜 진짜 그 여기다가 दालाय बार लादों दे थांदो दे मोजाङै थांदो बिसोर मानैखौ लांफानो ओंखारनायाव नै बिसोर मानैखौ लांफानो ओंखारनाय बाय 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 थांबाय हो नालाय बाबानि जुन्था एफा मोजाङानो सेल सेला सेल Mami Mami देलायखांनानै नि मोनालिसाया देलायखांबाय मोनालिसाया जों दा मामिखौ पलिअ दौनो थांसिगोन आरोना बरमायाव केन्द्राजों आंजों नै देलायखांबाय मामिखौबो देलायहोबाय आंबो देलायहोबाय आरामसे नै बाबायबो आं मामिखौ आरामसे बाबाय जों दा थांसै आरोना पलिअ दौनो मामिखौ मामिया दल'खौनो थाथारानै देलायलाय मालाय बिबार लालायदों स्रां जाजोब्बाय बेलाहि एसे मारै दं मामि हाय हाय मा खालामदों हा नों मा खालामदों नों मा खालामदों हारसिं उन्दुदों हो मिनिनो ओंखाराखै इसु मिनिनो ओंखारदों मा इसु नों दासो मिनिनो ओंखारदों मा नों बिदिनो उन्दुथ' दे आथिङा मानि बेलाय आखाइ जालायबाय दा बियो आखाइ जालायबाय मामि सिना आंनि मामि दावदां मामिखौ पलिअ दौहैदोंमोन आरोना बे बरमायावनो ओमफ्राय जों दा फैफिनबाय आरो फैफिननानै नै आरामसे गेलेबाय बियो नै आथिङा आंनावसो गालायलायबावबाय नै बे आखाइ जानाया होथारदों मामि सनिया नै आरो आं फुंनि जानाय लोंनायखौ सुनो मोनाखैमोन ना दहायनिखौ बेखौ सुफैबाय आरोना गेन्द्रायानो ओंखाम ओंख्रि संदों ओमफ्राय आङो गेन्द्राखौ नायथ' होनानै बेखौ सुफैबाय आरोना ओमफ्राय नै गेन्द्राया ओंख्रि संनानै गालांदों आं आरो बेखौ सुनो थाखाय गेन्द्राखौ मामिखौ लाथ'होलायबाय आं फैबाय आरोना नै खुसिया बेदरजों आलुजों नै लोगोफोर गेन्द्रा संनाय जा गोथाव जालायबाय जानोसैलाय बोराय बुरै जोंहा मोखां नायलाय नायलाय अखानायैनि भिडिअ आरोना बे लोगोफोर अखानायै समबारावहाय गामिनि आइया साम' लानानै जोंनावहाय सानाव बिदिनो खाना जानो फैदोंमोन आरोना आलासि जानो ओमफ्राय आइमोनहा आरो बेलेगाव हाबा जाहैनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय बेखायनो सानाव जानाय जायासै ओमफ्राय मोनायाव जाबाय आरोना नै ओमफ्राय बेखौनो आइमोनहा साम'खौ सायबाय थादोंमोन आरोना साम'खौ रुनानैसो एरख'दों आरोना गोरलै गोरलैखाय आं ओरै ओंखाम जानबाय नै गेसाव ओमफ्राय मामिया आरामसे उन्दुगासिनो आरोना ओमफ्राय सिखारगोन ना माखो आं मामिखौ नायना फैनानै गेन्द्राया बिथिं खामानि सोलिगासिनो मामिखौ नायफैबाय आङो नै दा माबायदि उन्दुनानै दङ नै आरामसे उन्दुनानै दं आरोना बियो थाल मोनथाराखै गोदोनो अन्थाव बाथाव नै गेन्द्राया खामानि सोलिगासिनो गथ'फोरनि रिजाल्ट होनाय मानाय पेपार नायनाय मानाय बिजिथार दासान्दि बिथिं बाबामोना साम' सायदों बेयो फारौ बेदरजों आलुजों आरोना नै बिथिं आब'आ अराव फारौ बेदरखौ संबाय थागासिनोमोन आरोना नै आब'आ संदों आरोना फारौ बेदर 왜 이렇게 이렇게는 마법사가 있으면 많은 의학의
दा साम'खौ एरख'खांबाय आरोना नै आरामसे स्र'नो ओमफ्राय नैबे नाखौ लाफा खारैजों जागोन आरोना साम'खौ फ्राय एवनोसै ओमफ्राय नै सामब्रामा नै बिथिं बाबाया बानलु बाथोन देदों ओमफ्राय आं नै साम'खौ भाजा एवगासिनो आरोना नै फ्राय आरामसे अराव साराय गुवाराव नैबे नाथुरखौबो लाफायाव होफागोन आरोना दहायनि नाजों ज' होगोन आरोना नै आरामसे एवनानै दोनबाय लाफा गोदौआव होनोसै जानायनि नाम फारौ बेदर आलुजों दुन्दियाया नै एरै बाबाया नै एरै आइया लाइ रानग्राया नै आंना साम' भाजाया मोनबाय लोगोफोर बरिया गोथाव जाखाबाय नै स्राय साराय गिदिराव ब्लां फ्रामनो जा गोथाव जाखाबाय